हेलौ लोगोफोर, नै बिबोनांनि हाबानि माइरं जावदों जोंहा। हाबाया 27आव, जाहोनाया 28आव नभेम्बर। दा माइरं जावगासिनो दं। खामानि हाबानि खामानि। हाबानि माइरं जावदों नै लोगोफोर। माइरं जावगासिनो, माइरं बासिदों। बेजावजालि लायगोन बङाइनि। धुमधाम माइरं बासिदों। बेजावजालि गोदान लायगोननि। हिन्जाव गोदानखौ लायगोन 27 नभेम्बर। जाहोनाया 28 नभेम्बराव निमन्त्रन। माइरं बासिनायनि धुमधाम जाफुथारदों। खामानि बन सिनग्राबो दं। नै हाबानि बन सिनदों। खामानियानो खामानि, सावरि, बन सिननायनि सावरि। माइरं जावनायनि सावरि, बन सिननायनि सावरि लोगोफोर। बेजावजालि गोदान लायनायनि। माइरं बासिनायनि धुमधाम। दाबो फैलाजोबाखै माइरं बासिनो मानसिफ्रानो, सावरि लेंदों। बेजावजालि गोदान लायनायनि ना। माइरं जावनायाबो गांखं सालायलै। बिखुं सालायनाय मोनो। गैया, सावरि लेंनायानो खमथार। दाबो फैलायलाया। हाबानि लाइक कमेन्ट हर लोगोफोर। माइरं जावनायखौ अननानै। आंना गोबावजोंसो भिडिअ होनाय जायो। खामानियानो मोना, सोलाबा। बस्थानैसो जावखांबाय। दंबावो बुहुद जावनांगौआनो। बेसेबां हायो। बारा गैला हाबायानो। नायलांदो लोगोफोर।